या फावते हाथी बारसा जरा अबनि उलन अंकान मणिपुरनि विधानसभा चौमारी अ चौमारी ननाहारै मणिपुर थांगे आवाय ख्लाइवी टंगलायु केन्द्रनि मन्त्रिनि सिमी चेंगी जुदा जुदा हास्तेनि मन्त्रि अक्रारक थांनाय साल किसा सकांनो मणिपुर थांगे आवाय ख्लाइवी मानि त्रिपुरा हास्तेनि मन्त्रि अक्रा बिप्लब कुमार दे चौमारिनि आवाय ख्लाइना थांगै मन्त्रि अक्रा सामानि मणिपुर हायनो हाय फानो फायि दङ बीजेपी हापां अबनो तै मुंसा खा उरुमुरु उंथाय गरै तांगी हिंके मणिपुर ताबुक जतन मोदीनि खासुकसा अंगी थांका मन्त्रि अक्रा बिप्लब कुमार देवनि अमाहाय कक सामानि मुख थांग कबि हनै नुकजाखा कराक सालो अ सालो मणिपुरनि बुग्रा खर इम्फल थांगै चौमारिनि आवाय ख्लाइना बागै लुकुथुम पान्डाव ख्लाइका मन्त्रि बखरक नरेन्द्र मोदी अबनो रोखसावै इम्फलनि लामाव तैबुमनि तै तरमा हायके लुकुरकनो गोरोंलायमानि नुकजाखा खादुं खाजाके गोबांमा लुकुरक मन्त्रि बखरकनो लामसुंना बागै लामानि खाकनि बखाक नुकजाखा उपलुं जतनि स्ले खादुं खाजाके नुकजाखा मणिपुरनि बरिरकनि बुसखांग मालखुम बाथागि खा काहाम्बो याफारका मन्त्रि बखरक नरेन्द्र मोदी मणिपुर हास्तेव हायनो हाय बीजेपी हाबां किफिलनानि ताबुक जरा सिमिसा नासिंजाक अमा हायनो वानसुक गुरुंरंनि खाव चौमु बिउ रिपोर्ट कखरा।